गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नाइटिंगेल बड' ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंनि लोगोफोर दिनैहाय न' फोसाबदों, बेखौनो नोंथांमोनजों एसे देखायनानै होनोसै। थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। Fai, itu, hanya fai. Siapa masuk ada fai? Ada ni, mana itu? Tak kau yang suka sih, itu dia apa deh? Jadi sudah boleh. मेरा वाला घर से ले आओ उधर से। नहीं, मेरा वाला क्यों ये गंदा है? तो हमारा वाला क्यों इधर? क्योंकि आपका बेटा गिर सकता है ना। गिर सकता आपको